Hi guys, लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आर्लिन बसुमतारी YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। स' दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आं मानि थाखाय बे भिडिअखौ बानायदों। दिनै जोंनि गहपुर हालामनि सिङाव थानाय राजगढ़ होननाय जायगायाव गंसे मर्निं स्टार इंलिश स्कुल दोङो। बे इंलिश स्कुलावहाय दिनै राहुल गान्धी फैगोन आरो बिथाङा सफैबाय। दायो बिथांखौ बरायनो थाखाय ओरैबायदि लाइन जानानै दोङो। थ' नोंथांमोनाबो आंजों लोगोसेनो नुगोन आंबो दायो नायनो थांनो होननानै रेडि जाबाय एबा ओंखारबाय आरो थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जायफोरा नायनो मोजां मोनो नायलांदो आरो नायनानै सापर्ट खालामदो आरो जोबजासिम नायगोन होननानै आङो आसा खालामो। आंबो फेस टु फेस नायनो लुगैनानै थांनो ओंखारबाय आरो बेबायदि गिदिर गोलाव मानसिफोरखौ फेस टु फेस नायनो एबा लोगो मोननो खाफाल नांगौ, बिनिखायनो आङो नायहैनो थांनो होननानै ओंखारबाय आरोना। ओमफ्राय थुदो बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे आङो जिमान हायो नोंथांमोननो देखायनो नाजागोन आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोसेनो नुफागोन होननानै आं आसा खालामो। थुदो बिदिब्ला।
ऐसे चिल्लाते रहने से अच्छा होता है बेकारिनिफ्राय ओंखारखा आलासिया आंखौ मिनिहरदों मोसाग्राफ्रा गामिनियानो थायाखैना Đây là cái gì? Cái này đằng, cái siêu thành nhân đằng. Mà nó khá là gì là थाबायनो फैदोंना गारिजों बेरायफैदों बिसोरलाय हाबाब फिल्म बानायनोबो लाखिखादों फैदि Soलायगोन र' नुवाखैनो जोंबो माबायदि थायो भारत जोड़ो भारत जोड़ो भारत जोड़ो भारत जोड़ो भारत जोड़ो भारत जोड़ो ini jatuh di kuburan kamu mau ada manusia Arlin itu ile sudah sendiri bunu bisa kau sebenarnya lah lu bisa karain apa ini ile kerja sih dah jerai ini bini dah huruf ini terus yang dah Rahul sir! Udah.
स' नुबाय आरोना राहुल गान्धीखौ ओमफ्राय थांबाय दायो ओमफ्राय आं दायो नै न'आव थांफिनबाय खाथिसो आरोना आं थानायनिफ्राय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं दसे खिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोनाबो नुबाय जय बर' हारिनि